मानसिया न'आव गैया दांलै बारिफोराव थाहैनालै बे मैगं बारियाव हनै आयंआ फैबाय माथो जाखो आइ सना मानोथो एसेबां गाबज्रिहरबाय थादोंमोन आंलाय बारियाव मैगंनि हाग्रासो फुबाय थादोंमोन खोनास्लाबाखैमोन बै आबै टुम्पाङासो हनै नोंसानि दुलुमुनिया गाबज्रिबाय थादों होनहरदों बे खोन्थानायावसो फैबाय आं मानोथो लिंहरामोन माबालाय आफा जोंहानि मोननाय मानिकनि अन्थाइखौ सोरबा सिखावा खावनानै लांबाय आफा मा जोंहानि मोननाय मानिकनि अन्थाइखौ खावनानै लांबाय औ आयं सोरबा खावनानै लांबाय नोंसोर थानायावनो सोर माबायदि खावनानै लांखो नोंसोर सानैयालाय माथो खालामबाय थादोंमोन सिखावा खावनानै लांनो हालायलायनाय आं बेखायनो नोंसोरखौ सिगांनिफ्रायनो बुंबोदों फुजा होनाय जायगानिफ्राय खनसेयावनो सानैबो बायजोआव दा ओंखारबो होननानै आरो बोरैबा इमारजेन्सिब्ला नोंसोर सानैनि मादाव सासे फैग्रोबानो जायोना साला ननसेन्सफोर बाहायबो खर'आव नोंसोरो सेन्टिमेन्टस गैया आं बुंनाय बाथ्राखौ नोंसोरो एसेबो गोसोआव लायाखै साला वाट्सएप फेसबुक इउटुब नायबाय थानानैनो बे अन्थाइनि मानिकखौ नोंसोरो खावजा होबायना आयं जोङो वाट्सएप फेसबुक इउटुब नायबाय थायाखै जोङो मानसिफोरखौसो खुलुमहोबाय थादोंमोन औ आफा जोङो मानसिफोरखौसो खुलुमहोबाय थादोंमोन बेयावनो बै बेमार आजार आरो बुन्दाया जोंखौ हनै नोंसोर आफाया मायबा जानानै गोग्लैबाय होननानै जोंखौ थुखायदोंमोन बेयावसो जोङो नोंखौ नागिरनो होननानै थांदोंमोन बेयावनो जों फैनानै नायफैबा बै अन्थाइनि मानिकानो गैया जानानै थादों बे रावबो नङा आफा बिसोर सानैयानो लांखादों जानांगौ हाबाब बै जोंनि गामि खाथिनि बेमार आजार आरो बुन्दाया नामा औ आफा बिसोर सानैयानो मा एसे गाज्रि गथ'फोरलै बिसोरलाय गामियावबो दाउ अमा सिखाव खामो जोंहानि मानिकखौबो खावनानै लांगारबाय आं बिसोर सानैखौ पुलिसनो केस हैनो थांसै आरो थाबैनो हमनो होनोसै आं साला मालायनि मानिकनि अन्थाइ सिखाव खालामग्रा आफा पुलिसनो केस होनो थांनाङा मानोथो थांनाङा एसेबां गाज्रि खामानि मावदों बिसोरो मालायनि हाया मोननाय मानिकनि अन्थाइखौ बिसोरो खावनानै लांबाय आरो बिखौ पुलिस केस होआलासिनो बोरै थानो बिदिजों जानाय नङा आफा नों जुदि बिसोर सानैखौ पुलिसनो केस होब्लाथाय पुलिसा बिसोर सानैखौ नागिरनायजों लोगोसे बिसोर सानैनिफ्राय मानिकनि अन्थाइखौ मोनबोला जोंनो पुलिसा होनाय नङा आफा आरो पुलिसा गावसोर लागोन ना सरकारनोसो होगोन बेखौबो जोङो मिन्थिनाय नङा बेखायनो आयं बिसोर सानैखौ पुलिसनो केस होआलासिनो सिरि नागिरनायानो हामसिगोन औ बिदिनो खालामनांसिगोन आसलते दानि दिनाव पुलिसखौबो बारा बिसास खालामजाया ओंखायनो जोङो सिरिखौनो नागिरनांसिगोन सानैसे न'खरनि मानसिफोरखौ लाफानानै आरो नोंसोरबो ससियेल मिडियाफोराव जेरै मेरै जानला मानला पस्टा होसै जागोन दे आयं थांदो नोंसोरबो नागिरनो बिसोर सानैखौ आंबो थांसै बै लावदुम आबौखौ लाफानानै दे होमबालाय आफा जोंबो थांसै थुदो निजिरा थांसै जोंबो नागिरनो मोजां थांदो सानैबो आरो बहाबा सानैखौबो नुयोब्ला आंनो थाबैनो फन हर जागोन दे आफा